जेरै बर' बाप्टिस्ट कनभेनसना 2011 इयार्सनि जिखिनि बे जथुमा जायो, दिनै गाजा गोमजायै फालिबाय थानाय दिनै नैथि सान, बेनि मा बुङो? गिबियावनो गासैनिसिम खुलुमनाय बावहरग्रोबाय। जों गोजोननाय मोन्दों, बर' बाप्टिस्ट कनभेनसननि 111थि बोसोरसालिया जथुमा बरिगाव बाप्टिस्ट गिर्जायाव थांनाय जानुवारि दाननि 30 खालारनिफ्राय बियो फेब्रुवारि दाननि 2 खालारसिमहालागै सोलिगोन आरो जागायजेननाय बृहस्पतिबार मोनाबिलिनिफ्राय जागायनानै मोनथाम सेसन, मोनब्रै सेसन दासिम बारलांबाय। जों इसोरखौ हामबाय होयो, बे थांनाय दिनफ्राव इसोरा जोंखौ बोर सारस्रिबाय, जोंनि गासै हाबाफारिखौ जाफुंसारै खुंफुंनायाव बे हेफाजाब होबाय आरो लोगोसे गावनि लेंफोरनि गेजेरजों गावनि जि गाहाम बाथ्रा, जों जि आयदाखौ बिथा खालामदों, बे आयदानि सायाव गावनि फिसाफोरनो जोंनो फोरोंदों। बेनि थाखाय आफा इसोरनिसिम साबायखर जों बावदों। नंगौ सार, थारैनो दिनै नोंथांमोना 2011 इयार्स जिखिनि बर' एनुवेल बर' बाप्टिस्ट जथुमा जबोबाय थादों। बेनिफ्राय गोबां नोंथांमोना रोंबोदों आरो एक्सपिरियेन्स मोनबोदों। दासिमलाय नोंथाङा मा मा एक्सपिरियेन्स मोनबोखो? 1914 मायथाइनिफ्राय दिनैसिम 111थि खेब। जोंनि बै समनि मंगलदै सभामोन, बेनि उनाव 2004 मायथाइनिफ्राय बर' बाप्टिस्ट कनभेनसन जादों। जागायजेननाय समनिफ्रायनो नैबेबादि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंबोनाय जादों। देरहानाय जेननाय जेब्लायबो मानसिजों लोगोसे दं। बर' बाप्टिस्ट कनभेनसनाबो बै समनिफ्रायनो गोबां बेबादि देरहानाय आरो जेननायनि गेजेरजों आफा इसोरनि अननायाव बे बोसोरसालिया जथुम्माखौ खुंबोबाय थानाय थानो हानाय जादों आरो बिनि थाखाय जों इसोरखौनो जों हामबाय होनांगोन। जिउआवथ' गोबांथार बेबादि रोंगौथिफोरखौ मोनबोबाय, अबिगथाफोरखौ मोनबोबाय। माब्लाबा अखाजों सैसोनो गोनां जादों, माब्लाबा बेबादिनो गुबुन गुबुन हालोदफोर, जेरैहाय गेजेर ससेयावनो जोङो मालाबा दोनथ'नो गोनां जादों। 2020 मायथाइनि उनाव कर'ना बादि बेबादि मारखि बेरामनि थाखाय जों खुंनो हायाखै। बिनि अनगायैबो 1989 मायथाइयाव जेब्ला गोब्राब आबसुनि आन्दलन जादों, बे समावबो जों खुंफुंनो हायाखिसै आरो बेनिखायनो डेलिगेट सेसन हिसाबै बे बोसोरसालिया जथुम्माखौ खुंबोनो गोनां जादों। दा बेनिखाय बे गोलाव समनि जिथु खुंबोनाय जिथु अबिगथा, बियो जोंखौ गोबांथारनो लेसन होदों, जायफोरखौ लानानै जों आरोबाव फैगोन दिनफ्राव जों आवगायलांनो हानाय बेबादि थुलुंगाफोरखौ मोन्दों। मोनसे मिथिनो लुबैयो जों सार, नोंथांमोननिफ्राय माखासे बर' बाप्टिस्ट कनभेनसन बा एन्टायार अल बिटिआर इन आसाम मिथिनो मोनो, बर' सुबुं गौमाया थारैनो बेयाव मोनसे इउनिटि नुनो मोनो। नोंथांमोना माखासे सुबुंफोरखौ मा एडभाइस होनो सानो? दिनै नोंथांमोना गोबां लोब लोब बेयाव मोनसे बेबायदिनो मेल खुंबाय थानो हायो बोसोरै, मा बुंनो सानो बेबायदि सार? बे जाबाय जों गासैबो जिसुनियाव खौसे, इसोरनि बिसाफोर, जायफोर जिसुखौ नाजावबाय। जोङो बेबादि खौसे गोसोजों जोंनि 198 मन्दलि जों लोगोसेहै जागायजेननाय समनिफ्रायनो जों खौसेयाव दं, दाबो जों खौसेयै दं आरो खौसेयाव थानायखाय जोंनि मावनांगौ खामानिफोरखौ जोङो रानलायलायनानै जायहा जि बाहागो मोनो, बेबादि खामानिफोरखौ मावनायनि गेजेरजों जों बेखौ खुंफुंनो हादों। बेनि अनगायैबो जोंनि सिङाव थानाय गिर्जाफोरनि जोंनि फोथायारिफोरखौ लाफानायजों लोगोसे आरोबाव जोंनि जेसेबां बर' हारिनि अर्गेनाइजेसनफोर दङ, जेरै बर' साहित्य सभा आरो बिनि अनगायैबो जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियन, बिनि अनगायैबो राजखान्थि हान्जाफोर दं। जों बिथांमोनखौबो जोंजों लोगोसे बाहागो लानो थाखाय हांख्रायनाय जायो आरो बेबादि जों बिथांमोननि बेबादि मदद मोनदों। बेनि अनगायैबो जोंहा आसामखौ नागारनानै गुबुन गुबुन रायजोआवबो जोंनि बेबादि मावग्रा फोथारफोर दं। बे थावनिफोरनिफ्रायबो जोंजों लोगोसे हेफाजाब लानो बिथांमोना फैनो हायो। बेबादिहै जोङो फ्राय जोंनि भिथोराव थानाय 42,000 सुबुं सानखो, बिनि अनगायैबो बाहेरायाव थानाय गोबांथार बेबादि जोंनि मावग्रा फोथारफोरनि फोथायग्राफोर जोंजों लोगोसे लोब्बा लानानै बे सभाखौ जोङो खुंफुंनो हानाय जायो आरो बेनिखाय गोदोर मोनसे बेबादि समागमखौ नुनो मोननाय जायो। 111 एनुवेल कनफारेन्स माबाफोर स्पेसिफिक प्रेयारफोर लानाय जादों नामा? जोङो बे सभानि गेजेरजों जों गाव जिउमायारि फारसे जौगानायनि अनगायैबो जों हारिनि थाखाय जों आर'ज खालामो। जों एज ए बर' हिसाबै जों जेन जौगागोन, बेनिखाय आफा इसोरनि खाथियाव जों बेनि सोमोन्दै जों आर'ज खालामो। बेनि अनगायैबो हादोराव जेन गोजोन हान्थि आब्रुथिया रैखाथि मोनगोन। हादोरखौ जोंनि हादुंग्राफ्रा गोजोन हान्थिजों दैदेननो हागोन, बिथांमोननि थाखायबो जों आर'ज खालामो। आनखि बुहुमाव थानाय गासै सुबुं माहारिनि थाखाय आर'ज खालामनाय जायो बे हाबाफारिफोरनि गेजेरजों। लास्ट सोंथि खालाम सार नोंथांनावहाय। गोबां नंगौ सार, बाइबेलनि बुंनाय बायदि रोखा रोखा जाबोबाय थादों, नुनो मोनदों। बेनि गेजेरजों नोंथाङा मा बुंनो सानो? आथिखालनि समा थासारिया माबायदि जानानै थांदों? इसोरजों थायोब्ला मा मोनो आरो मा प्रमान मोनो सासे मानसिया इसोरखौ फोथायोब्ला?